Yes. Em raman kawai bike duke pukuran darana. मा जाखो एमार राबा ब्रादार माबोरै खबरफ्रा साइमना हेल' गुड मर्निं बारना गुड मर्निं लाइक होदो दे सोराङा मोनखो गुड मर्निं बाजै सना माबोरै दं दाना गुड मर्निं सोराङा गै मोजाङैनो दंथ'यो ए थगायसुलि होनथारोना आङो मैया ना दाख्लैसो गोसोखांदोंमोन आं हरनो ओमफ्राय नोंखौ ओइ बावबाय खोमा साननानै हराखै दे आङो राबा ब्रादार एमार लालायबाय आरोना अके थगायसुलि लाइक दा होनबाय थेंक इउ आंबो लाइक हरबाय बाजै आंनो सिगां हरखायो होनना बुंदों अके शिबनगर हाय मेडम गुड मर्निं बुंदोंना गुड मर्निं Gulu, where are you from? I am from Assam. Sorangan mana ya? थिननांलाया खाय आंखौ हरखायो आं लाइकखौ होनना बुंदों थिननांलाया आरोना अके इंडिया जय श्री राम बोला है ओके जय श्री राम आई एम गोइंग ना जा थांसै आरोना दे राबा ब्रादार जय श्री राम ओके जय श्री राम खोरोनाम गुड मर्निं बिके आङो उमित ये मेरा वाइफ का अकाउंट ओके गुड मर्निं अमित Simon good morning उलाय good morning अच्छा सिमन्ता ओके खोरोना कैसे हो लाथि हो मोजाङैनो दंथ'यो Mr. Ramangka. Hi darling, good morning Dana. Okay, good morning Mr. MR India. Mr. India. कहाँ से हो बोला रे मैं असम से हूँ लेची हाय ब्यूटीफुल बाजै I love you Dana. Okay.
बिफदा मांखो बाजायलै साख्रि बाख्रि नांला देरलाय बैसागुआव गामिनि सासे होनना बुंबाय बिफदा जोंहा बाजैलै बाजै होनबाय आरोना साख्रि बाख्रि नांला होनबाय आरो अके ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो माया साउन्ड जाखो हेल' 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 आब' होनदोंना हेल' हेल' आगै बड' बड'आ आब' आंखौबो लोगो खालामदो आं नोंखौबो लोगो खालामबाय होनदो अ दे बड' आगै कमेन्ट गालां दे लोगो खालामहरगोन आं कल जो वीडियो दिया कैसे लगा अच्छा था कल जो वीडियो दिया मतलब वीडियो दिया था ना अच्छा था बहुत अच्छा अच्छा लगा मुझे ओमफ्राय जोंहा के एम आ हाय आब' होनबाय आरोना हाय आगै के एम ओमफ्राय नों फिलिमनि एक्ट्रेस बादि नुयो आं होनना बुंदों नंगौ आरोना आगै के एम के ओमफ्राय जोंहा के एम आ मानखौ लाइक दोनबाय आरोना थेंक इउ आगै ओमफ्राय खोरोना बड' लोगो जादो होनदों बड' ट्रेन लोगो जादो होनदों नै खोरोना अरगेन बर'आ मा होनला हाय आब' होनबाय आरोना हाय आगै किरं समझ में आता है क्या लैंग्वेज समझ में नहीं आता है बट क्या बोलते फिर भी अच्छा लगा बात को समझ में नहीं आता लेकिन कहानी समझ में आता है ना लैंग्वेज तो समझ में नहीं आता है एस बसुमतारी जा हेलो आगै होनबाय आरोना हेलो सिस्टार एस बसुमतारी सिस्टार माब्रै खबर सबर आब' ब्लु होदो होनना बुंदों आरोना ब्लु होबाय आङो दे आगै सौरभ हेलो बोला हेलो हेलो सौरभ के एम आ जामानखो सोर गोदान आंजों लोगो जादो दे होनदों आरोना सोर गोदान के एम जों लोगो जानोनो सागोरा हाय होनबाय आरोना हाय सागोर ओमफ्राय बड'आ खोरोन अके होनदों जोंहा ओमफ्राय एमार राबाया मा होनखो बाय बाय हाजोआव होनना बुंबाय आरोना थांसै आरोना दा दानो थांसै आरो दे बाय बाय दे गिदों नामाब्रा राभा देलाय कल खालामजानोसै गिखो ना माखो ओंखायनो आथुर थांजानोसै नामा सागोरा गुड मर्निं होनबाय आरोना गुड मर्निं सागोर सौरभ नमस्ते होनबाय आरोना नमस्ते ओके वाला है खेरां ना ओके के एम जमान को हु इज न्यू प्लीज फ्रेंड मी बोला है सोर गोदान लोगो जानोनो के एम जों मोजां एस बसुमतारी सिस्टारा मोजां होनदों आरोना के मोजांथार आरोना मोजां जानांगौ दे सिस्टार ओमफ्राय जोंहा दिदोमा बिबोनां सना माजों मोनजाखो जाथ'वाखैनो गुमै दिदोम दालिसो रुदों आङो माबोरै दं खबरफ्रालाय दिदोम गुमै खबरफ्रा माबोरै दं
ओमफ्राय जा बड'आ मा होनखो एस बसुमतारी आब' आंखौबो लोगो खालामदो होनदो आरोना एस बसुमतारी सिस्टार बड' जों लोगो जानोनो आरोना सागोरा लाइक होनबाय थेंक इउ एस बसुमतारिया जोंहा लाइक होबाय दे आगै होनबाय अके थेंक इउ दे सिस्टार माबा जायाखै माबा होनखो लाइक दा होनदो आरोना थेंक इउ ओमफ्राय के एमा मा होनखो हो खुरुन आब' नों बहानि होनदों आरोना आङो आसाम बङाइगाव दं आङो बङाइगाव थायो ओमफ्राय जोंहा के माबा होनखो आंनोबो ब्लु प्लिज होनना बुंबाय आरोना के होबाय दे आङो के एम ओमफ्राय जोंहा उमेदा दोनों मोबाइल से देख रहा हूँ तुम्हें अच्छा दो मोबाइल से अच्छा है दो मोबाइल से देख रहा है सौरभा हेलो फ्रेंड क्या कौन सा लैंग्वेज है काठमांडू ओमफ्राय जोंहा बड'आ मेसेज कार्ड एस बसुमतारिया आंखौबो लोगो खालामदो होनना बुंदों आरोना आंखौबो लोगो खालामदो होनबाय नै एस बसुमतारिया लोगोफोर लोगो जादो दे एस बसुमतारिजोंबो सोर सोर दं मुथाफा आइ रागा जोंफैबाय सोरनि आइदि सोरनि जालायखोब्रा बेलाय आइया हाथाइया गोलाव गोलाव एकदम सोरनि जालायखो ओमफ्राय जोंहा गोदोना बड' ट्रेन अके होनना बुंबाय आरोना सागोरा मंखो बिकेएम मा ओंख्रिब्रा होनदों ओंख्रिया दालिसो दे खिथानो लाजिलायनायसो सागोर ओंख्रिया दालिसो जोंना जेबो गैयालै आलु दालिल' दं आलु दं ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो खोरोन आदा आंखौबो लोगो खालामदो नोंखौबो लोगो मा होनो लोगो खालामबाय होनना बुंदो खोरोन बड'आ लोगो खालामबायनो नोंखौ लोगो खालामबायनो लोगो खालामफिनदोनो के एमा मा होनखो सौरभ हो सौरभ व्हाट आर इउ डुइं होनना सोंदो आरोना सौरभ आपको पूछा है के एम ने ओमफ्राय आं खिथाखांबायमोन ना आब' नों बहानि होनदों आरोना के आं बङाइगाव ओमफ्राय जोंहा सागोरा बिके नाहरलाय नाहरलाय होनदों आरोना नाहरगासिनोयानो माथो सागोर ओमफ्राय जोंहा एमार राभाया मा होनखो हरबासो नों थगायसुलि कल ओमफ्राय मिसा मिसि होनना बुंदो आदसा मिसा मिसिबावसो नामा नों थांनो नागिरनायखाय गिनानै कल हरजानो गिनानै खारनो नागिरबाय नामा सानदों आरोना र' हरगोनब्रा हरगोन र' हरगोन होननानै मास मोनसे जालायो आंना बिदिनो मास बारलांबावगोनसो दे जोंहा बड'आ एस बसुमतारी आब' आं नोंखौ लोगो खालामबाय होनदों लोगो खालामबायनो एस बसुमतारी सिस्टार नोंखौ बड'आ ओमफ्राय जोंहा सौरभआ मा होनखो आइ एम स्टुडेन्ट होनदों आरोना आइ एम स्टुडेन्ट होनना खिथाबाय बोला है ओमफ्राय जोंहा बियारा मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंख्रिया दालिसो आगै जेबो गैया जेबो गैया ओमफ्राय जोंहा दिल्ली सरकार ना 93 ब्लक अके हेल' हेल' होनदों आरोना हेल' हेल' ओमफ्राय सौरभआ के एम ब्र' होनदों आरोना के एम ब्र' बोला है दा ब्लगार हा हाय होनबाय आरोना हाय
सौरभा हेलौ होनबाय हेलौ के एम आगैया मा होनखो हाय बड' ट्रेन्ड रिल्स हाय बड' ट्रेन्ड रिल्स आंखौबो लोगो खालाम जोंहा होनना बुंदों आरोना लोगो खालामनोनो के एम खौबो बड' आगै सौरभा हेलौ होनबाय आरोना अके आमोन हेलौ बोला हेलौ हेलौ बड'आ बि आर बसुमतारी आब' आंखौबो लोगो खालामदो होनना बुंदों बि आर बसुमतारी लोगो खालामनांगौनो बड'खौबो ओमफ्राय जोंहा एस बसुमतारी मा होनखो सम मोनब्ला आंनि एलबि आव फैनो हागोन दे आगै होनना बुंदों जागोन दे मा होनो देवानि जादोंना दासान्दि एल बि गिदिंबावाखै फुजा जानानै मेगना उन्दुनो थोआ थोआ जागासिनो फुजायानो फुजा एस बसुमतारी सिस्टार देवानि मारिनानै एल बि गिदिङाखै आं दे सौरभना हेलौ हरलाना अके हेलौ सागोरा मा होनखो ब्लु हो होनना बुंबाय आरोना सागोरनो ब्लु होबाय आं ओमफ्राय जा केएमआ मा होनखो सौरभ प्लिज टेल मी व्हाट आर इउ डुइं बोला है स्टुडेन्ट बलदिया ना ओमफ्राय जोंहा सर्ट मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंख्रिया दालिसो दे जोंना आगै सर्ट माबा नामाब्रा एस बि आगै नामा सौरथसो ना ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो रिसर्च वापस नहीं दे पा रहा हूँ अच्छा फिर नहीं चाहिए फिर कभी दे देना अमित ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो के एम फारखौ आदा फारखर आदा आं नोंखौ लोगो खालामबाय होनदों ना के एम नोंखौ लोगो खालामबायनो बड'आ ओमफ्राय जोंहा संगिता बिमा लाइक दान 16 होनना बुंबाय थेंक इउ बिमा ओमफ्राय जोंहा एमार राभाया मा होनखो मा होनखो आंहा नालाय सिख्लासो बिखिया होननानै आदसा बङाइनि लिरदोंना ओमफ्राय आं आग्लायनाय आदसा सिख्लासो बे बिखिया होनना बुंदों बङाइनि आग्लायनाय नोंगौ नामा राभा आदा फाथुन लिरबाय आरोना के आरे सोरनि आइदि जाखोब्रा बेलाय थुआलाय कौन हे बताओ होनदो खोरोना मा होनखो संगिता गालि होनना बुंदों आरोना खोरोना आदसा खोरोननिया मा होनो प्रफाइल पिकसारा मिनिनायसो जाबावबाय नै हाला मिनिनाय ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो राभा फंबाय मा ओंख्रि होनना बुंदों आदसा राभा फंबाय मा ओंख्रिनो सागोरा सोंदो आरोना आइया आं सागोरनो ब्लु होनाय जायाखै नामा सागोरा आखु दालि जानायखौनो बारा गुफुर जाबाय आदसा गुफुर नङाब्रा सागोर बांद्राय दालि जानायखाय जाबाय नामा ओमफ्राय जोंहा बिआर बसुमतारिया आब' नोंनोबो ब्लु होबाय आब' आंनोबो ब्लु होबाय होनना बुंदों आरोना ब्लु होनो आं नोंनो ब्लु होआखै खोमा ब्लु नांगौ नामा
आब' आंनोबो ब्लु होबाय। मा नाममोनलाय बियार। होबाय आङो दे। सोरनोबासो होफ्लांबाय नामा आथिया। होबाय आङो बियार आगै ओमफ्राय जाहा अमेदा। जल्दी बुरी हो जाएगा अच्छा दाल खाने से जल्दी ये बुरी होता है क्या? ओंख्रि गैयाना सबजि गैया सबजि गैया। ओमफ्राय जोंहा एमारा राभाया मा होनखो सागोर बर' जाथ'वाखै होनना बुंदों आरोना जाथ'वाखैनो सागोर। ओमफ्राय जोंहा बर'आ बियार बसुमतारी आब' आं नोंखौ लोगो खालामबाय होनना बुंदों एमारा बियार होनना बुंदों आरोना जोंहा राभा आदाया। कोरोना हेलौ गाइस होनना बुंबाय आरोना कोरोना सागोरा राभा फंबाय खबरफ्रालाय होनना बुंदों राभा फंबाय खबरफ्रालायनो के एमआ जा मा होनखो बड' ट्रेन्ड साब दान कमेन्ट सेक आरो नोंबो कमेन्ट गारबो होनना बुंदों। बड' ट्रेन आगै के एमआ साब खालामबायनो ओमफ्राय कमेन्ट हरबायनो आरोना ओमफ्राय नोंखौबो कमेन्ट हरनो थिनदों कमेन्ट गारबोनो थिनदों आरोना के एमनि भिडिअआव। दियारा बाजै गाहाम दे होनना बुंदों अ दियार बिबोनां मा खबर? गाहाम दे माने मोजां नामा होननाय बुंनाय जादों नामाब्रा। ओमफ्राय जयेश बसुमतारिया थेंक इउ आगै सना होनना बुंदों आरोना। सोर जाखोब्रा बेलाय मुस्ताफा अरे कौन है हाय हाय ओमफ्राय जोंहा एमारा मा होनखो सोर जाखोब्रा बेलाय सिनायला होदो। माथो माखौ नायफ्रांखोलै बाजै फरायबायना अके। ओमफ्राय जोंहा एमार राभाया मा होनखो रागा जोंनो रावनिबो एलबियाव फैखाथ'वाखै आं होनना बुंदों आदसा रागा जोंदो आरोना। जोंहा सर'ना गुमैया माहा गुमैया होनना बुंदों नों गुमै गैया डिउटियावसो दं नामालाय ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो हाय सना होनना बुंबाय आरोना हाय गुड मर्निं होनदों गुड मर्निं रमेश हो ओमफ्राय नयना हाय होनदों आरोना हाय मुताप्पा सोर जाखोब्रा सिनायलालै ओमफ्राय के एमआ जोंहा मा होनखो एस बसुमतारी साबधान कमेन्ट चेक खालामना बेक खालामदो होनना बुंदों। एस बसुमतारी सिस्टार साब खालामबायनो के एमआ ओमफ्राय कमेन्ट चेक खालामना साब खालामनो थिनदों आरोना। दिया मा होनखो बोराया थांबाय नामा होनदों आरोना बोराया गैया बोराया फैखायाखैनो ओइ बार्थडेआव सानसे फैनानै सानसेनो थांफिनदों। ओमफ्राय जोंहा सागोरा अन आरोना अके नयना थेंक इउ नयना जोंहा हाय बौदि ना नयन के एमार राभाया मा होनखो खनसे लामा नायबावगोन आं एबार फैस्रा सरि फैस्रालाबो होनदों आदसा खनसे लामा नायनो थिनबाय आरोना ओमफ्राय फैस्राला जागोन दे जागोन दे ओमफ्राय जोंहा के एम आगैया मा होनखो सोर सोरनो फ्रेन्डस नांगौबा टेलमि होनदों आरोना सोर सोरनो लोगो नांगौ बुंनो थिनबाय आरोना टेलमि होनदों जोंहा के एमआ सोर सोर लोगोजों लोगो जादो दे के एम फंबायजों खन्थाइ लोगोआ जोंहा हाय होनबाय आरोना हाय हाय लोगो ओमफ्राय जोंहा सागोरा जयेन खालाम होनना बुंदों
जयेन खालाम होनना बुंदो जा सागोरा ओमफ्राय जा खन्थाइ मानखो गुड मर्निं बेना गुड मर्निं खन्थाइ के एम आगे मानखो हाय सागोर साबधान दे बेक खालामदों सागोर नोंखौ के एम आ जोंहा मा होनो साब खालामबायनो बेक हरफिन थिनबाय सेहो बीके नयन के नयन कहाँ से हो बीके मैं आसाम से हूँ ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो सागोर आदा आंखौबो लोगो खालामदो नोंखौबो लोगो खालामबाय होनना बुंदों सागोर लोगो खालामबायनो नोंखौ बड'आबो ओमफ्राय गावखौबो लोगो खालामफिन थिनबाय आरोना जोंहा एसआ जोंहा एस सिस्टारा बाय बाय आगै होनना बुंबाय बाय बाय आगै माबा सिस्टार ओमफ्राय जोंहा के एम आ मा होनखो एमार राभा प्लिज बेक मी आं साब खालामबाय होनना बुंदों साब खालामबायनो नोंखौ राभा ब्रादार के एम आ बेक हरफिन थिनबाय ओमफ्राय कि खबर होनदोंना निलिमा के खबर फाल मर अमिता मानखे थेंक इउ होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा के मुताफाया मारखो सोर जाखोब्रा सागोरा जोंहा मानखो के एम रिटार्न दे होनदों रिटार्न दे होनना बुंबाय सागोरा ओमफ्राय बड'आ मा होनखो खन्थाइ आब' आंखौबो लोगो खालामदो होनदों खन्थाइ लोगो खालामनोनो बड'खौबो खन्थाइ लोगो केसाइदा लाइक दा होनबोला थेंक इउ एक फ्लाइंग किस प्लिज ओमफ्राय जा एमार राभाया मा होनखो कल खालामबा माबा जागोन नामा हे नोंखौ फाल्थु सानदों सरि नोंखौ फाल्थु सानदों गाज्रि सानदों नामा आदसा जेबो जाया खालामथारगोन दे र' आङो दायो ट्रिटनो एमार राभा ओमफ्राय जा खन्थाइ लोगोआ मा होनखो है मायाव थांखोलै गैयारे आंनि कमेन्टखौ नुवासै नामा होनना बुंबाय आरोना फरायबोबाय दे कमेन्ट हर खालामगोन आंबो होनदों जोंहा खन्थाइ लोगोआ दे कमेन्ट हर खालामगोन आंबो होनना बुंदों कमेन्ट हरनांगौनो खन्थाइ लोगोआ खालामगोननो ओमफ्राय जोंहा नाया मा होनखो आईडी है कौन है होनदों ओमफ्राय जोंहा के साइडआ प्यार से बोला राभा आदाया जोंहा मा होनखो आं रायलाया दे नों बाजैजों रायलायहर आंखौ गियोबा नोंजोंसो रायलायगोन नोंजोंनो रायलायगोन ब्रा बाजैजोंबो रायलायगोन र' नोंजों रायलायग्रोनोसैब्रा ओमफ्राय जोंहा थाथ'दो बाय होनदो दे राभा ब्रादार के एमआ जोंहा मा होनखो all of you I of you new friend please friend me I am back होनना बुंदों आरोना के एम जों जयेन जानोनो बेक हरफिनगोननो लोगोफोर सोर सोर दं लोगो जादो दे ओमफ्राय जोंहा बिमला हेल' आब' होनदों आरोना हेल' आगै ओमफ्राय जोंहा सागोरा बड' ट्रेन्स रिल्स जयेन जाबाय होनना बुंदों जयेन जाबायनो सागोरा बड' आगै ओमफ्राय जोंहा बिमला आगैया मा होनखो ओंखाम जाबाय नामा आब' होनदों जाथ'वाखैनो आगै ओंखामखौ ओमफ्राय जोंहा बियारा मा होनखो बड' आंबो खालामबाय दे होनदों बियारा खालामबायनो बड' आगै सागोरा ब्र' मा खबर होनना सोंदों आरोना सागोरा खन्थाइया जोंहा मा होनखो आंनि कमेन्टखौ नुवासै नामा होनदो आइया आं फरायबोबाय खोमाने खन्थाइ जागोन ओमफ्राय जोंहा बिरकेन ना हेल' होमबाना हेल' ओमफ्राय जोंहा बिमला मा होनखो आगैया लाइक होबाय आब' आंबो होनदों थेंक इउ आगै
ओमफ्राय जोंहा अमिता मांको कल का वीडियो देख रहा हो बोला अच्छा है ना देखते रहो दे मुझे भी अच्छा लगा अमित ओमफ्राय सौरभा हेलो होनबायना हेलो हेलो सौरभ ओमफ्राय बीरो के नाम के वेयर आर यू फ्रॉम बोला है आई एम फ्रॉम आसाम मैं इंडिया आसाम से हूँ के एम आजामान के हाय हाय बी आर बसुमतारी साब दान प्लिज बेक होनना बुंबाय बी आर नोंखौ साब खालामबायनो के एम आ ओमफ्राय बेक हरफिननो थिनबाय आरो ना सागेरा मानखो खन्थाइ गयारि साब साब खन्थाइ गयारि साब फेन होनना बुंदों ना साब खालामबाय नामा सागोरा खन्थाइ नोंखौ ओमफ्राय जोंहा सागोरा दान होनदों आरो ना साब दान होनदों सागोरा खन्थाइ लोगो बड'आ मा होनखो बिमल आदा आंखौबो लोगो खालामदो होनदों आरो ना बिमल लोगो खालामनोनो बड'खौबो सागोरा बड' ट्रेन रिटार्न हर होनदों बड' आगै रिटार्न हरनो थिनबाय नै सागोरा ओमफ्राय जोंहा एयारा मा होनखो आङो दसेल' होनना बुंदों दे मा होनो एयार जेबो नङा ओमफ्राय जोंहा सिंगेला हाय बाजै गुड मर्निं होनबाय आरोना अके सिंगेला गुड मर्निं माबोरैलाय खबरफ्रालाय एयारा जोंहा मा होनखो लाइक दानदों अके थेंक इउ भिडिअ मा होनखो हाय गुड मर्निं होनबाय बोला हाय अके गुड मर्निं भिडिअ ओमफ्राय अमिया मा होनखो मास्टार लाभ हा हा बोला खुद का फिल्म को हंस रहा है क्या रे अमित ओमफ्राय भिडिअ मा होनखो कहाँ से हो आप सॉरी कैसे हो आप बोला मैं अच्छी हूँ आप कैसे हो भिडिअ ओमफ्राय जोंहा बियारा मा होनखो बिमल साबखौ सॉरी कर दिया बिमल साब कर दिया हमको भी साब करो कर दो बोला है बिमल आपको साब किया है बिआर बसुमतारी ने रिटर्न करो बोला है भाई के एम आ गया मन को वेयर आर यू फ्रॉम आसाम ब्रोकन ब्रो बोला है पूछा है के एम ने ब्रोकन सिंगेला मा होनखो आदसा बाजै मा खबर खिन्था हरदो दे स्रायनो लाजिनो नाङा दे खबरखौ स्राय खिथानांगौ आरो ना लाजिनाङा आरो ना नोंना आंनिया खबरा दं बिदिनो मोजांथ'नो मोजांथ' आरोना सिंगेल आगै नोंनालाय बोरै दं खिथाहरदो नोंबो स्रायनो भिडिअ दा अच्छा अच्छा पिन खोली दे दो मुझे बोला है हो गया कर दिया है भिडिअ सागोरा मा होनखो खन्थाइ लोगो जाबाय होनना बुंदों खन्थाइ लोगो जाबायनो के मा होनखो मा एसे लेट आब' नोंनि कमेन्ट फरायनाया आं एसे लेट फरायबाय आरोना के खाबि खाबि आदसा ओके ये लैंग्वेज तो मुझे नहीं आता है लेकिन थैंक यू मेरे भी स्क्रीन में आया है ओमफ्राय जोंहा जि एम मानखो हायलायबाय फैलाय हायलायबाय आब' होनना बुंबाय आरोना जि बिया गैया गिबियाव के ओमफ्राय जोंहा सिंगेला लाइक दान दे बिमा होनना बुंबाय अके बिफा जागोन दे बड'आ मा होनखो सागोर आदा आङो कमेन्ट खालामबाय होनदों कमेन्ट खालामबायनो सागोर बड'आ सिंगेलाव अन होनबाय आरोना अके बियारा जोंहा मा होनखो के एम नोंखौ खालामखानायसो आं होनना बुंदों के एम आगै नोंखौ बि आर बसुमतारिया खालामखानायसोनो ओमफ्राय
बिमला जा मांका गैया आब' आंनि कमेन्टखौ नायासै नों माथो आब' होनदों आइया फरायबोबायथ' आङो ने बिमलागै थाबोबाय नामा पबित्र जामांगो हाय आब' सना बुंदों ना हाय आगै सिंगेला मांखो जा बाजै बिके फुंनि ब्रेकफास्ट जाखांबायना औलै जाखांबाय आगै साया खिथाला दे आङो दिनै सिंगेलागै सागोरा मा होनखो बिदि राबा भिडिअ राबा जयेन डिले टुमार्क रिटर्न डरना वीडियो आपको सागर ने मतलब सब किया है ज्वाइन किया है आपसे बैक करने को बोला है सागर ने बी बैक जिबिया जामानखो मा ओंख्रिया बनदारना ओंख्रिया दालिसो जोंना आगै सागोर ओमफ्राय जा सिगेला गैया आइ मा जाखो बेलाय मा जाखो बेलाय सिगेला गै सागोरा मांखो बड' ट्रेन्ड अके होनना बुंदों आरो ना बड'आ मा होनखो सागोर आदा अके होनना बुंबाय बिमला ए होनना बुंदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा बिमला मा होनखो दाबो जाथ'वाखै खोमा आब' होनदों ओहो जाथ'वाखैनो आगै दा मा होनो फिसालाफ्रा स्कुल गबासो ज' जागोन जों बिमलागै ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो जिबि मिक्स क्रिएक्सन जयेन जा ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो बि आर अके होनना बुंदों आरो ना ओमफ्राय जोंहा सिंगेला आं थांबायलै बाजै थाथ' दे बायदो दे सिंगेलागै दे सागोरा मा होनखो जिबि मिक्स कमेन्ट सेक होनना बुंबाय आरो ना कमेन्ट चेक खालाम थिनदों जिबि बरन हेलो ओमफ्राय जा सुबिता मा होनखो हुइच लैंग्वेज इज इट बोला है अच्छा ये मतलब बोडो लैंग्वेज है इंडिया आर एलओएस क्यूब बोला है ओके गुड आफ्टरनून ओके मतलब ओके ब्लू टिक प्लीज बोला है रखा केला ना बोरन रॉय ओके ब्लू दिया है सागर पिन आईडी रिटर्न प्लीज बोला है ब्लू आईडी रिटर्न प्लीज बोला सागर ने सागर मंगा बोरन दा कमेंट चेक बोला है कमेंट चेक करने को बोला है सागर ने बोरन दा बोला है बिमला गया मान जा अच्छा किरण कुमार हाय देना हाय किरण कुमार ओमफ्राय बिमला मा दे आब'खौ बयबो सापर्ट लाइक खालामहरदो आंनि मिजिं थिनाय थाबाय होनना बुंदों अके बिमला गैया ओमफ्राय जोंहा बरन रय क्या बोला हेलो सिस्टर ब्लू टिक प्लीज बोला अच्छा दे दिया मैंने ब्लू ओमफ्राय जोंहा सागरा ब्लू दे दिया मैंने आपको बरन ओमफ्राय सागरा डिमोल ब्रो रिटर्न दे दो बोला है
विमल सागर ने मतलब रिटर्न करने को बोला है राबायासो इदि नायफैफिनबाय आरो बादशाया बायलानानै इदि नायफैफिनबाय आरोना जोंहा माबाया राभा आदाया बरना हेलो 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 बोला है अमित ओके ब्लू टिक प्लीज बोला दिए सागर आजा बोरन ब्रो को ब्लू दे दो बोला अच्छा दे दिया मैंने सागर किरण कुमार हाय बोला है हाय हाय हिमारी हैं अपनी बोडो नाकी ओ मैं बोडो होई दे हेलो मास where are you from बोला है I am from Assam दे सागर आजा वीडियो रिटर्न बोला वीडियो रिटर्न करो सागर को सागर ने आपको सब किया है वीडियो सागर को रिटर्न करो बरन रया हाय बोला है हाय हाय अच्छा ब्लू होदोंमोन आं जायाखै नामा गाबिनालाय अच्छा बाबु जाबाय दे हाय हाय हेलो बोला है के ब्लू ब्लू फिन ददेरेया जायदि नायफैबाय आरोना ओके थैंक्स बोला है बरन ने ओके सागरा मा होनखो फिन हो फिनि फिन हो बिनि फिनखौ हराखै आंनो रिटार्न होनदों अच्छा रिटार्न हराखै आरोना अच्छा वीडियो रिटार्न करो सागर को वीडियो राबा सागर को रिटर्न करो सागर बासु ने आपको सब किया है वीडियो वैसे बिमला मा होनखो आङो ओंखारथ'नोसै दे आब' दा मोनायाव एलबि फैफिन दे आब' बाय बाय दे मोनायाव एसे बिजि जागासिनो आङो जागोन दे ओंखारथ'नोसैबा जेबो नङा आगै बिमल डिमोल हाय खाना हो गया बोला अच्छा हाय खाना नहीं हुआ है अभी मतलब खाना नहीं खाया सागरा मान के फिन आईडी अपी आपका फिन हट जाएगा देखना बोला है अच्छा वीडियो मतलब सागर को मतलब बैक करो वीडियो ड्राबा सागर ने सब किया है आपको ददेरेया जाहैदि नायखुमाबाय आरोना सागरा मा होनखो भिडिअनि फिनखौ आच्छा बोखारबिखायादो आदा बोखारना आं हरना हरा एसे लामा नायनानै हरनाय नङा नामाथाय बर'ना मा होनखो सबिता सती बासु 6073 सा बैक डान बोला है सभी बासु सती बासु ना ओके 6073 सब बैक डान बोला बरन रॉय ने आर यू मैरिड बोला हाँ मैं मैरिड हूँ सागरा मान को बरन फाय ओके होनना बुंबाय आरोना बरन फाय ओके बोला सागर ने बिमला माथो थारजोब्बाय माथो आब' नोंना होनना बुंदों खारजोब अके जेबो नङा फंबाय आं लासै फरायनायखाय माबादो ओमफ्राय जोंहा बर'ना ओके सागर जी बोला है नयना प्लिज ब्लू मत अच्छा आं आइडिसो सानदोंमोन बेखौ ओके सोरनि कमेन्टखौसो दाननानै लाबाय माबोरैबा जायो सोरनि मेसेज डिलिट जाखोब्रा
नयन गुरुंग आपको मैंने ब्लू दे दिया है नयन गुरुंग आपको ब्लू दे दिया है मैंने बोरन रॉया मांगे रियली ब्लॉक सावधान प्लीज बैक मी बोला रियली ब्लॉक आपको मतलब बोरन रॉय ने साफ किया है रिटर्न करो रिटर्न करने को बोला है भाई बिहार बसुमतारी मांगे बोरन रॉय आपको भी सब्सक्राइब कर दिया प्लीज रिप्लाई बोला है बोरुन रॉय आपको बी.आर. बसुमतारी ने मतलब साफ किया है रिटर्न करो बोरुना मांगे पिन आईडी सावधान प्लीज बैक मी बोला अच्छा पिन आईडी को साफ किया था पिन आईडी चला गया होगा बोरुन रॉय मतलब सागर को भी बैक नहीं दिया बोला सागर ने बोरुन रॉय बी.आर. बसुमतारी सावधान प्लीज बैक मी बोला बोरुन ओके आपको मतलब बी.आर. बसुमतारी ने साफ किया बोला है बोरन ने क्या बोला बी.आर. बसुमतारी सावधान प्लीज बेग मी ओके बोरन भी साफ किया है बी.आर. आपको और बी.आर. बसुमतारी ने भी बोरन रॉय आपको साफ किया है ओमफ्राय सागरा मा होनखो आं थाला भिडिअनि पिनखौ बोखारबाय आङो सागोर ओमफ्राय अनसुमैया मा होनखो हाय बिमा सना होनना बुंबाय बिदिनो बोखारबाय आङो दे सागोर ओमफ्राय अनसुमैया हाय बिमा सना होनना बुंबाय आंना हाय बिमा मा खबर ओमफ्राय बिट्टु कुमारा हाय हाउ आर इउ होनना बुंबाय आरोना हाय बिट्टु आई एम फाइन आप कैसे हो ओमफ्राय आवारा हाय माना हाय आवारा मार्टिन्स हेलो दोस्त बोला हेलो दोस्त कैसे हो अनसुमै बिमाया लाइक दान बिमा सना ओंथि होनबाय आंना थेंक इउ बिमा सना बुद्धिरामा मा होनखो हेलौ मा खालामदों आब' होनदों जेबो खालामाखै आगै आबाराया गुड मर्निं होनबाय आरोना अके गुड मर्निं एमार राबाया मा होनखो हाजायाव बिनानाव होनना बुंदों थाङाखै आरोना मार्टिनसा लाइक हरबाय दे होनना बुंदों अके लाइक हरबाय आरोना एमार राबाया मा होनखो थादो बाय अके थादो बाय आरोना जागोन दे एमार ब्रादार अनसुमै बिमा सना मा खबर ओंथि होनना बुंदों खबरा बिदिनो दंथ'यो मोजाङैनो अनसुमै बिमा नोंनिया माबोरै दं ओमफ्राय बियारा मा होनखो नयन साफ कर दिया हमको भी साफ कर दो बोला नयन आपको बी.आर. बसुमतारी ने साफ किया है रिटर्न साफ करो बी.आर. बसुमतारी को नयन सागरा मा होनखो अनसुमै मा खबर होनना बुंदों अनसुमै मा खबरनो सागरा सोंदों आरोना ओमफ्राय बिबलाया मा होनखो हाय सिस्टार बोला हाय सिस्टार ओमफ्राय एमारा मा होनखो अनसुमै पकरा होनना बुंदों एमार राबाया जा अनसुमै पकरा होनदों नै राबा आदाया दैमालुआ जा हाय आब' होनना बुंबाय आरोना हाय आगै दैमालु मा खबर एमारा जा मा होनखो हा अनसुमै होनना मिनिदों आरोना नयना इउ आर स किउट सिस्टार बोला है थेंक इउ ओमफ्राय पिन ओके पिन के हाय बोला ओके हाय फितु आर यू सिंगल मैम बोला नो आई एम डबल देर बिट्टू आई एम मैरिड दे मैं शादी मतलब मेरा शादी हो गया है बच्चा भी है मेरा ओमफ्राय बरुन रया मा होनखो नयन गुरु ओके नयन गुरु 9703 सावधान प्लीज बेग मी बोला
नयन नयन गुरुंग आपको बोरन रॉय ने साफ किया है रिटर्न करने को बोला रिटर्न करो बियारा मेसेज ओके सागोरा मांखो बिआर आंजों रायलाय बिआरा आंजों रायज्लायाखै होनना बुंदों ए बिआर सागोरजों रायलायाखै होनना बुंदों आरोना सागोरा मानो रायज्लायाखै बिआरा आगै ओमफ्राय जोंहा मार्टिना मा होनखो रायलायहरदो दे सागोरा रायलायहरगासिनो बिआर सागोर बासुजों रायलायहरदो मार्टिन मा होनखो ब्लु सेटिंस हरा हरा ना मा होनना बुंदो आतसा ब्लु नांगौ आरो ना आंहा इदि थांनानै नायबाथाय ब्लु सेटिंस थांखोलै हरबाय आङो ओमफ्राय अनसुमै बिमाया मा होनखो मोजां सागोर आंना खबरा नोंनालाय होनना बुंबाय आरोना मोजांनो सागोर अनसुमैना नोंनालाय सोंदों सागोरा बरुन ब्र खर खट होनदों आरोना खर खट फुसा हे सागोर ने एमार राबाय मा होनखो अनसुमै माइबाय लाखो ना माखो के हाय बेबी बोला रे हाय ओमफ्राय सागोरा मा होनखो जा राबा मा ओंख्रि ब्र होनना बुंबाय आरो ना मा ओंख्रिनो सागोरा सोंदों आरो ना राबा आदा फिन स्केम के ओमफ्राय सागोरा खरखनो एमार अके हाय फिनिश गेम हाय बेबी बोला अके सागोरा राबा मा ओंख्रि ब्र होनना सोंबाय अनसुमै बिमाया हाय एमार मा खबर ओंखि होनना बुंदों एमार मा खबर ओंखि होनना सोंबाय अनसुमै बिमाया आसाया जा हाय होनदों ना हाय आसा आसा लता अके बियारा जा मा होनखो बुद्दिराम लोगो जाबाय दे आंजोंबो बुद्दिराम लोगो जाबाय दे नोंजोंबो आंजोंबो जादो होनदों बुद्दिराम नोंजों लोगो जाबायनो बियार बसुमतारिया ओमफ्रायो नोंबो लोगो जाहरदो बियार बसुमतारिजों ओमफ्राय जा एमार राबाया मा होनखो थोद जायाखै सागोर होनदों जाथ'वाखैनो सागोर ओमफ्राय जोंहा राभा आदाया मा होनखो बिआर होनना बुंबाय आरो ना गितुआ हाय गुड इभिनिं सरि इफ्रि वान होनना बुंदों आरो ना हाय इफ्रि वान बोला बुंबाय आरो ना गितु बर'आ ओमफ्राय जोंहा बिटुआ मा होनखो क्यूटनेस ओके देखती हो अफीफी बोला ना बिट्टू कुमार ओके ओमफ्राय जों एबार राबाया मा होनखो हाय अनसुमै होनना बुंबाय आरो ना अनसुमैया मा होनखो जा र'दै बिमा सना आङो न'आव थांग्रोनि बिमा होनदो न'आव गैया आरो होमबाना अके गितुआ मा खबर होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो गितु बर' आंना नोंनालाय जा एमार राभा आदाया बाय होनबाय आरोना अके बाय मतलब रां एपि देखो मतलब ओमफ्राय अनसुमैया मा होनखो अ दे बिमा होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा बरना हाय होनबाय ना बरन रय अके बरन रया गाइस सापर्ट इस आदार बोला है माया where are you from sister होनना बुंदों ना ओमफ्राय जोंहा बिआर बसुमतारिया मा होनखो मा जाखो सागोर होनना बुंबाय मार्टिना जोंहा मा होनखो बेखौ हराबा जायाना
बेनिखायनो बुंहरबाय आं नों गाज्रि मोननाङा दे आगै होनदों गाज्रि मोना दे मा होनो मार्टिन्स गाज्रि मोना अनसुमाया अनाना अके डेभिडा हेल' होनबायना हेल' मार्टिन बि आर बसुमतारी मेम्बार सेक होनदों आरोना बि आर बसुमतारी मार्टिन्सआ मेम्बार सेक होनना बुंबाय माबोरै दं आब' होनना बुंदों आरोना मोजाङैनो दंथ'यो आगै ओमफ्राय जोंहा डेभिडा आर इउ एसामिस होनदों आरोना न मतलब मैं एसामिस नहीं हूँ बर' हूँ ओमफ्राय खोरोना भिडिअ होनदों आচ্ছা खोरोनलायनो रं खनसारे Martina man goजा Martinsa bah Boron Roy Topai member cek करना बोला चेक करना होला सावधान वाला है वरुण रॉय आपको मतलब मार्टिन मिक्स ब्लॉग्स ने मतलब सब किया है वरुण रॉय मतलब बैक करो आप ओमफ्राय जोंहा बिया रमान को मार्टिन साफ कर दिया हमको भी साफ कर दो बोला मार्टिन्स नोंखौ साफ खालामबायनो बि आर बसुमतारिया ओमफ्राय साफ खालामफिननो थिनहरबाय आरो ना लवली सिस्टर वाला है ब्रोकन हियर अच्छा भाभी जी बोल के देख रहा है क्या हुआ रे देवर जी अच्छा एक ही चैनल है लव असम सब कर दिया मैंने इसको लव असम ब्रोकन हियर ब्रोकन अम्मा मैं थोड़ा बिजी था रे बाबा बोला ओ थोड़ा बिजी था ओके ब्रोकन हियर मार्टिन सामोनखौ खालामहरखानायसो बिआर बासु होनो खालामहरखानायसोनो बिआर बासु ओमफ्राय सागोरा बिआर रायदावदोंमोन होनना बुंदों आरो ना सागोरा बिआरा जा अके होनना बुंदों आरो ना ब्रोकेना मानगो हाम कौन है रे बाबा बोला अच्छा कौन है आम आप फैशन लो आप कौन है ब्रोकन हियर ओमफ्राय जोंहा बियारा होनना बुंदों ओमफ्राय जोंहा ब्रोकेना लाइक कर दिया है रे बाबा हम बोला ओके ब्रोकन हियर मार्टिन सामोनखौ फैनायखौबो
मदर आतसा हरखादों नामा होनदों ना फैनाय गासिखौबो हराखै मार्टिन सोरखौबाल' हरदों ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो फ्री है भाभी जी हाँ बोला अच्छा अभी फ्री हो गया ओके सागरा मा होनखो जोंहा अच्छा ब्लॉगर फिल्म जॉयन दान रिटर्न बोला है जॉयन दान रिटर्न बोला सागर ने ब्लॉगर फिल्म सागर ने जॉयन दान रिटर्न बोला है आंबो बानायहरबायहाय नै आं बेजों बानायखांबाय सानदोंमोन सागरखौ बानायहरबाय आं मोनसे ओमफ्राय जों खोरोना हेलो गाइस होनबाय आरोना ओमफ्राय ब्रकेना मा होनखो अच्छा भाभी जी आज आपको बहुत खूबसूरत देख रहा है रे बाबा बोला है ओके थैंक यू रे ब्रकेन देवर जी सुपारसाट नांगौ नामा होनदों आरोना सुपारसाट नांगौ नामा बावसो आदसा सुपारसाटखौ सोङो नामा हरलाबायनांगौब्रा इन्डिया हरदो हरना होनदों सोंनाङाब्रा हरनांगौसो किसाना हाय होनदो जोहाय मार्टिन जामांखो सागर बासु ब्लक मेम्बार चेक कमेन्ट चेक खालामदो दे होनना बुंदों सागोर नोंखौ मार्टिनसा मा होनो साब खालामबायनो कमेन्टबो हरबाय कमेन्ट चेक खालाम थिनदो आरो ना ओमफ्राय अके होनबाय जोंहा एमआर इण्डियाया अके होनना बुंदों ब्रकेना थोड़ा अच्छा से देख लगे रे बाबा हम आपको अके दे आरो ब्रकेन देबरजी नोंनो मोननै थांबाय दे ब्रकेन हियार दो मैंने क्या रे साब होनदो ओमफ्राय जोंहा बियारा मा होनखो ब्रकेन साब कर दिया हम प्लीज रिप्लाई होनदो ना ब्रोकन आपको सब कर दिया है बी आर बसुमतारी ने रिटर्न करने को बोला है ओमफ्राय जों सागरा मा होनखो मार्टिन्स ब्र हरफिनबाय चेक होनदों मार्टिन सागरा बेक हरफिनबायनो ओमफ्राय नायनो थिनबाय आरोना चेक खालामदो ब्रकेना अके बी आर हम आपको बैक करेगा ठीक है बोला अच्छा बैक करेगा बोला आपको सागरा मान के ब्लॉगर फीम रिटर्न दो बोला अच्छा सागर को रिटर्न करो आपको सब किया है ब्लॉगर फीम ओमफ्राय जोंहा मिस्टार थेंक इउ ओमफ्राय जों सागरा मा होनखो गितु बर' जयेन खालामबाय होनना बुंबाय गितु जयेन खालामबायनो सागरा नोंखौ नोंजों जयेन जाबायनो ब्रकेना माने ओके हम रिटर्न कर रहा है रे बाबा जस्ट 1 मिनिट होनना बुंदो आरोना ओके चंदन रॉय हाय वीडियो बायदेव ओके हाय बायदेव बोला हाय चंदन ओमफ्राय मार्टिन साजा ओके सागोर होनना बुंदो आरोना ब्रकेना अन आरोना ओके
Sondon Roy amangke puja sali no Panbari. Oh, puja saise Panbari, puja sai aise. Answer. Meja sagara manke ema 100 हरलायबाय माथो होनदों अ 100 हरलायबाय माथो बसे सागरा ओमफ्राय जोंहा मा होनखो ब्लगार फिमा हाजुर हाजुरख' ओमफ्राय आंनि गोसो मा होनखो अनार ना आंनि गोसो फि दैमारिया अन अके मेडल बिडल no दा मोना अच्छा मुझे समझ में नहीं आता सागरा मांगा ब्लॉगर फिल्म कमेंट चेक बोला ब्लॉगर फिल्म कमेंट चेक करने को बोला है सागर ने रिटर्न करो सागर ने साफ किया है आपको साफ हाय प्रोटिक साफ हाय बोला है ब्लॉगर फिल्म जियो के साफ बाजा सन्दना मानगो भिडिअ फायसु फुजार भिडिअ फायसुर फुजार भिडिअ फायसे साइसे ना भिडिअ साइसे ना चंदन रय मार्टिना जामन के ब्रोकन हियर सावधान रे बाबा बोला है ब्रोकन साफ किया है आपको मार्टिन्स ने ब्रोकन डल ब्लॉक मुनाई दा सका अच्छा मुझे मतलब ये लैंग्वेज समझ में नहीं आता है ब्रोकन अमन के बी आर भाभी जी हम आपको साफ कर दिया है अच्छा बी आर भाभी जी हम आपको साफ कर दिया है रे बाबा कमेंट चेक करो आपका शॉर्ट वीडियो में बोला है बी आर बसुमतारी आपको साफ किया है ब्रोकन हियर ने मार्टिन्स ने आपको साफ किया है ब्रोकन हियर मार्टिन्स ने साफ किया है रिटर्न करने को बोला ब्लॉगर फिल्म यस सन्दना मानके साइसु दिया बायदेव साइसे आरो ना ओके थेंक यू भिडिअ साइसे तो चंदन रय ओके खर खर तुमार चंदन रय ओमफ्राय जा दल है नायटका मोनाय जुमनाम हाय बोला रे हाय सागरा मांग ब्लॉग टू मी अच्छा ब्लॉग टू मी मालाय आमाक साफ करसु हा मिनिबाय ना তুমি মালাই আমাকে সাব করছু পুসারে सागर ने ब्रो के नाम ओके मार्टिन्स ब्रो हम रिटर्न कर रहा है रे ठीक है बोला है संदना ना আমার পানবাড়ি খর হয় আমার পানবাড়ি খর হয় बोला
oke kortu मतलब फान बारी टेना दावहारुआ हाय होनबाय आरोना हाय दावहारु दल दल नाइटोक का मतलब ब्यूटीफुल वाला है अच्छा ओके सागरा मान के बिके सरि बिके थाथ' दे औ दे सागर ओमफ्राय मार्टिन साजा ओके ब्रोकन हेयर बोला है ब्रोकन मान के मार्टिन ब्रो हम रिटर्न कर दिया है रे बाबा कमेंट चेक करो बोला मार्टिन ब्रोकन ने मतलब साफ किया है रिटर्न करो साफ अच्छा ब्रो मार्टिन एस ब्रो हम रिटर्न कर दिया है रे बाबा अच्छा रिटर्न किया है ब्रोकन हेयर ने मार्टिन आपको कमेंट चेक करने को बोला है ब्रोकन हेयर ने आसि समांग हाय क्यूट नोला के ओमफ्राय जोंहा एमआर इण्डिया मांखो बाय बाय लान्च जानोसै होनना बुंबाय अके जादो दे एमआर ओमफ्राय हाय फ्रेंड्स बोला है ओके हाय फ्रेंड्स ओमफ्राय जोंहा मार्टिन सामानखो डान्स खारबाय नामा होनदों डान्सआ खारबाय नामा होनना बुंदों आरोना आच्छा सोरमोनलाय बेबा डान्सआ खारबाय नामा होनना बुंबाय आरोना ओमफ्राय ब्रोकन मान के हम ऑन है रे बाबा बोला ओके मार्टिन सामान के होगा थैंक्स रे होगा थैंक्स रे बाबा ब्रोकन हेयर बोला थैंक्स है रे बाबा बोला है मार्टिन्स ने ब्रोकन ने अच्छा भाभी जी दोपहर का खाना क्या है रे बाबा बोला अच्छा सब्जी खाली है रे घर में दाल है जेबो गैया नों बोराय नायथ अच्छा नों बोराय नायथक डल भी डाल नों बोराय नायटक इसका मतलब क्या होता है जब ब्रोकन मन को कौन है रे कमेंट करो रे बाबा लोग बोला है अरे कौन है गाइस लाइक करो कौन लाइक नहीं दिया सोनालिया हाय मेरना जा हाय सर लाइक है लाइक है दे कौन लाइक नहीं दिया गाइस कौन अगर कोई चैनल में अगर नया है तो मैं ज्वाइन हो जाओ मेरे साथ ज्वाइन करो गाइस आज पिरामिस खाना पड़ेगा भाभी जी बोला है हाँ पिरामिस खाना पड़ेगा ब्रोकन देवर जी आपका ब्रोकन यार तुम्हारा क्या सब्जी है देवर जी मार्टिन सामानखो बरन र'या ओंखारलांबाय नामालै हरफिनलायासै होनदो हरफिनासै आरोना थांबायसो नामा होमबानाय थांबाय खोमा होमबा
Hello, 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 Mbak Nabrokena.
ได้ hello udah. ऑर्गेन आपको मैंने एक दूसरा मोबाइल से साफ कर दिया है। अच्छा दो ओमफ्राय जावके अफलाइन बेना ब्लकेना अर्गेन सोर फैदोंमोनलै हायना आगै अके ओमफ्राय रजे आं खारबाय गाला बायनो जाहायना आगै अके रजे अर्गेन अके ओमफ्राय बिबार फ्लावारा हाय आब' ओमफ्राय हाय आगै बिबारा मा खबर होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो आगै नोंनिया मारै दं ओमफ्राय जोंहा एनसिस्टारा लाइक दान आगै होनबाय थेंक इउ ओमफ्रायो बिबारा आङो ओंख्रि संदों आब' होनदों दे संबाय था दे आंबो एलबि दोननोसै आरोना सोर हाय होनबाना हाय सोर साला माबासो थुना लालाबायोलै
Hai बोला रे ओके हाय Nirjala hello de hello di dana hello yan sister मा ओंख्रि संगोननो आगै होनदों ओंख्रिया दालिसो ओंख्रियानो गैया मैगंआनो हाय मैम बोला है हाय हेलो ओमफ्राय जोंहा बियारा मा होनखो अर्गेन साफ कर दिया हमको भी साफ कर दो बोला ओ ऑर्गेन साफ कर मतलब बीआर ने साफ किया है आपको और रिटर्न करने को बोला है ट्रेफासा हाय हेलो बोला हाय ऑर्गेन ओके ओके मैम कमेंट भी दे दो मैम मैं रिटर्न दूंगा आपको बोला ओके बी आर बसुमतारी कमेंट करने को बोला ऑर्गेन ने रिटर्न देगा बोला है ऑर्गेन मैंने मतलब साफ कर दिया है दो आपको साफ किया है दो से दो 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 साफ दिया होनदो बिबारा मा होनखो जारि ना ओंख्रि होनदो आरोना जारिजों ना जारि ना ओंख्रि आयो जारिजों ना जायो आरोना आं जाफेराखै आरो गोथाव दे ओमफ्राय जोंहा एनसिस्टारा अन आरोना बर आप बहुत सुंदर है बोला ओके ओके आर बसुमतारी ना बोला है ऑर्गेन ने नबीना हेलो मना हेलो ऑर्गेना मैम मैं आर बसुमतारी को ज्वाइन करने जा रही हूँ ओके जाओ ज्वाइन करो ऑर्गेन एनसिस्टारा आंबो दालिखौनो संगासिनो आरोना उफाय गैया आयौ मैगंफोरखौबो बायलाबायनानै जाजायाहाय ओरैबायदि दाम ना आयौ बाजाराव थांबाथाय मैगं मोननै मोनथाम लाबानो ख्लाब थांखायोलै सिस्टार ओमफ्राय दालि आलुखौनो जाबाय था बेलेग मैगं जानो लुगैबाबो बायलाबायनानै जानो हाया ओरैबायदि दामलै बा फाग्लासो दीपका हाय दर्जा हाय ऑर्गेना आर बसुमतारी कमेंट दे दो प्लीज बोला अच्छा आर बसुमतारी कमेंट दे दो बोला है ऑर्गेन ने कमेंट दे दो वो रिटर्न करेगा आपको कमेंट दे दो आर बसुमतारी अगर सब किया है तो ऑर्गेन ने बोला थैंक यू मैम मैं आपको भी सब कर दूंगा कमेंट देखना हाँ बीके मैम ओके कमेंट देखूंगी अच्छा मैंने वीडियो देखा है कंप्लीट हो गया मेरा गीता या हेलो मैना दीदी कैसे हो बोला मैं अच्छी हूँ गीता बचा बिया रामांक दे दिया हाँ बोला अच्छा कमेंट दिया है बोला ऑर्गेन दीपका मा ओंख्रि जाखो होनदों ना ओंख्रिया दालिसो दालि ओंख्रि आरोना जोंना
माथो आं माबानाय बोखानाय बै रोसि गोनाङासो माबायदिमोनथाय बे रोसि गैयाना बियो मोनामबाय बे सिंनिखौ माबालाय सिंनिखौ मैयानो बिदिनोखा बिसिनि दखाननि माला सिंनिखौ माबानाय मेम बिआर बसुमतारी को मालिक पहले ही साफ दिया है बट कमेंट नहीं गया है अभी कमेंट भी डन हो गया अच्छा बीआर बसुमतारी को अच्छा पहले ही साफ किया है लेकिन कमेंट नहीं गया था अभी कमेंट भी हो गया ना अच्छा कमेंट भी डन हो गया ओके कमेंट भी हो गया बीआर बसुमतारी आपको ऑर्गेन ने पहले ही साफ कर दिया था बोला कमेंट नहीं गया था आप कमेंट भी गया बोला अभी कमेंट गया है बोला है ऑर्गेन ने आपका वीडियो में कल कमेंट गया नहीं था अच्छा अभी दोबारा फुल वॉच करके कमेंट दिया है चेक करो बीके मैम बोला है ओके कमेंट ऐसा होता है मेरा रोजे ने खिथानबावबायना आङो रोजे ने शर्ट भिडिअआव कमेंट थाङाखै आंनाबो ब्लुसो दं नामा बोखारना दोनजागौमोन ना रोजेया थांबाय नामा रोजे दहायनो बायलानो मेरा भी मतलब रोजे का शॉर्ट वीडियो है ना उसमें कमेंट नहीं जाता ऐसा हुआ है मेरा भी लॉन्ग वीडियो में जाता है लेकिन शॉर्ट वीडियो में नहीं जाता है कमेंट मेरा भी ओके कमेंट आ गया है और ऑर्गेना अच्छा मेरा भी नहीं गया था रोजे का वीडियो में कमेंट मेरा भी ऐसा हुआ है शायद ब्लू हटाने से कमेंट जाएगा जाएगा कि नहीं जाएगा पता नहीं है और सॉरी रोजे को बताना ही भूल गया रे रोजे तो गया है नागाया हेलो गरगस होनना बुंबाय आरोना अरमान सब कर दिया है आपको भी प्लीज रिटर्न कर दो बोला बीआर बसुमतारी ने अरमान आपको सब किया है अच्छा अरमान खोर खोट तुम्हार ओ अरमान मोर खोट मतलब अभी मैं बङाइगांव में हूँ अरमान की खबर हाय की खबर ভাল मोर अरमान
बाद में देखा दोबारा रोजे का वीडियो, तो उसमें आपका भी कमेंट देखा था मैंने। बाद में ने देखा दोबारा रोजे का वीडियो में। अच्छा, वीडियो में जाता है लेकिन शॉर्ट वीडियो में नहीं गया है ऑर्गेन मेरा। लॉन्ग वीडियो में जाता है कमेंट, बट शॉर्ट वीडियो में नहीं जाता है। वैसा BN के हेलो गाइस बोला है। ओके, हेलो गाइस बोला, सपोर्ट करो करो फ्रेंड्स बोला BNA ने नागाया हास्राहा है। नागा मा खबर सिस्टार दाना? खबरा मोजां आंना। हिंदी हाजी BK मैम बोला। हाजी। ओके, सोर दंमोन मपियारिउ वार्निं सोर दंमोन लोगोफोर दोननोसै आङो दे। कौन है गाइस फीमेल बिरक्तियो? dia नै आब' दोननोसै अब्ला ना? डेविड, आर यू नेपाली? के मैं नेपाली नहीं हूँ। ओके वीके मैम, कमेंट देखो हाँ, मैं आपको ही दुई सब करके कमेंट कर दूंगा। और भी चाहिए क्या रे कमेंट? मत माबा ऑर्गेन और भी सब चाहिए। मैडम भी स्टोरी क्या बोल रहा है तू? ऐसा मत बोल, तुम तो देख रहा है ना? ऐसे मत बोलो, तुम तो देख रहा है ना? मतलब देदेनसायाहाय आब' दिनैसो फैलायबाय आंहा होनना बुंदों। जेबो नङा दैदेनसा आगै। गोसोआव दंना आब' आंखौ होनदों ना? एसटिया दाख्लै फैदोंमोन ना? एसटिया गैया? देरना ओके। BNA सब कर दिया हम, प्लीज रिटर्न बोला है। अच्छा, मूवी स्टोरी। अच्छा, इसमें LB में ओके, मूवी स्टोरी ऐसा भी नाम आया है, मैंने देखा नहीं है। इसमें तो नहीं देखेगा।
आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय दा आब' होनदों दैदेन बसुमतारी। अके खालामबायमोन खोमा दे आङो दैदेन बसुमतारी। कमेन्ट हरदोंमोन ना नोङो दैदेनसा बसुमतारी? अके कमेन्ट हरदोंमोन नामा? दा नायफिननि आङो दे। मा ओंख्रि जाखो आब' होनो आरोना। ओंख्रिया दालिसो जोंना, ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै आरोना। आंनि चेनेलखौ एस डि आगै ओंख्रिया दालि दे नुसनाखैमोन। ओमफ्रायो साब खालामबाय नामा होनदो आरोना। महेश मैम मैं ऑर्गेन खा भाई। अच्छा महेश तो ऑर्गेन को पूछना पड़ेगा ऑर्गेन का भाई है कि नहीं है मैम मुझे भी सपोर्ट कीना ओके ओके सपोर्ट कीना ओके सपोर्ट करूंगी आपको फिर। महेश मैम 42 लाइक डन मैम बोला। ओके थैंक यू मैम बोला है रेडेन्सा औ होनदों आरोना। खालामबाय खोमा आङो नायफिनगोन दे आं दायो खालामबाय बायदि मोनदों आं। उम्मीद आज क्या बनाएगा अभी के बोला। आज तो कुछ भी नहीं है क्या बनाओ होनदों। एस्टिया थांसै आंहा आब' डिउटि दंलै होनदों। डिउटि दं आरोना। दे आगै आंबो दोननोसै रेलवे दैदेन जागोन बि आर बसुमतारी होनना बुंदों। जागोननो बि आर बसुमतारी दैदेनसै होनबाय आरोना। अनगेना मैम महेश तिवारी आईडी से कमेंट देना जा रहा है। तिवारी महेश ओके इसलिए तो बोला ऑर्गेन का भाई ओके एसटी आगैया बाय बाय टाटा होनना बुंदों। अके बाय बाय टाटा दे एसटी आगै। मेदा गामियाव भिडिअ खालाम दे बिके गामियाव भिडिअ खालाम दे बिके। औ खालामनो दे गामि अके गाव में भिडिअ खालामगोन दे आङो। खालामनो नागिरदोंमोन आं बाट गामियाव थांबाथाय जायानो। माइपां राव पंखौ दैदेना बि आर बसुमतारी रिप्लाइ खालाम बोरा होनदों। रिप्लाइ खालामब्रा होनखो बि आर बसुमतारी रिप्लाइ खालाम होनदों आरोना। दे सोर साब खालामलायनोमोन आं एलबि दोननोसै दे फिसालाखौ लायनो टाइम जाबाय आरोना स्कुलाव थांसै।
Terabada ha minute fide minute fide आरोना राजेना हाय बोला राजेन थप्पा ओके भूटान बॉर्डर के आसपास नहीं भूटान बॉर्डर का आसपास नहीं है पनबारी नहीं है उम्मीद नोङो स्कुलाव थांगोन औ स्कुलाव थांसै प्रियाना सुटि टाइम जासिगोन ना टाइमा जानोसै ना मैम उन वीडियो में कमेंट आया है महेश तिवारी आईडी से देखो हाँ हाँ आ गया है ऑर्गेन कमेंट आ गया है बहा बेरायना फैखो नोंना नोंदाया आदसा अबाव बेरायना फैखौरा रावा देलाय ओमफ्राय उमेदा होनदों आरोना ओमफ्राय बि आर बसुमतारिया खालामबाय दे आं होनदों आरोना खालामबायनो ओमफ्राय जोंहा दैदेना हाय खोनाबाय होनखोलै भाई सब लोग मैम बोल रहा है मैम बोलो क्या नहीं बोलना है तुम नहीं बोलना है तुम ही बोलोगी मैं तुम नहीं बोलना है बीके बोलो बीके ओके सर दंमोन दोननोसै दे कौन है गाइस रखती हो रे बाय बाय सबको ओके बाय ओके मैम बोला है